tini sangrong salo बाय ते जों तिनी डेप्रेसन जमान के मनो ते तिनी कोरबुक आम साइ जे बिदान सो खब जाना आन्दार लामा हामिया तमानि न जे गुलि तमाना बन ताते रिपेयरिंग खालामनो गै जे कारेन्ट जिनि वाटिफाय कारेन्ट थांयां थांगो कारेन्ट करिं थांगो बास एक दिन थाके 5 दिन करिं गामते चरेर कोनार असुबिदा गै तंबायो जों आमथाय काम केम जों रिपोर्ट मान बागै जों दाते चिनि एसडीएम साहेब सरि ब्लॉग आन्दार जों भिडियो आन्दार जों कासा डिमान्ड देखा जे कारेन्ट तमान न दाते न ब्रम जाते बर परासुना दि एफेक्टेड निया जात कारेन्ट बाय काहम परिमानाय जात आबगै कारेन्ट कुनो वाटे फेबन न फेबन जाता इलेक्ट्रिक यावनो काहमके खायन बागै ते चिनि लाइट थानाय चिनि स्कुल बा निनि सराय रक बा चिको थानान जागाव हनो लामा गरै लामा हामिया ते निनि अनेक जे प्रब्लेम थायो आमतेना जों दाते न जे तिनि कोरबुक ब्लॉग आन्दार जे खबजाक मानि आमते लामा पीडब्ल्यू आन्दार आमनो दाते क्लीन खायन बागै आर ते निनि जों नुजागो इलेक्ट्रिक ते कारेन्ट ते दै तो चिन नै चिनि जों लाइट थानाय चिनि बुबागारनि बिसिंथि थायो चिनि यू ड्रग वाइटीएफ ड्रग सारा त्रिपुरा 132 मिलियन लिटार जों टी डिस्ट्रिब्यूट फिका सेल्फ बाय चिनि बुबागार नासिमो बाय किन्तु जों माने कन्टिन्यू लांना बागै और कमा जों खोनावो जे अटल जलदार रखनै आमरने चिनि नग दै सनानो कब सगिया इंगे चिनि गामि गामियाव दा दै माने यां तंग दै गाहामा नंगिया आमते हेरनो जों जानो खाजे डिडब्ल्यूएस नि आन्दाराव तुनान बागै जों भिडियो डेप्रेसन देखा जाते दै रब बाहायनो चिनि गामि गामियाव जाते दै गाहामा नै बे मेलेरिया सेरे पदे बंग तंग अब दै गाहामा नै बागै जों दिनि डेप्रेसन बागै ते चिनि रेगा बा जों 2 बाय शिप खाय फुटरो बोजागो अब 1 बार वाइसा शिप खायनो बागै जों डिमान्ड खालायो ते जों नुखाजे बुरा बुरि रक बाता अनेक समय 3 मास 4 मास मायांगै दं बुरा बुरि रक आमताहाय बाता बाय बरा आसा खाय दं किन्तु आमताहाय माया आबागे जों खूब दुख जों डिप्रेसनगै जों खानांगो बुरा बुरिनि बागै जों खानांगै जों दिनि जत दिनि सिक्ला टिप्रा मथा एटीडब्ल्यूएफ जों थानजा खाय जों मनो डेप्रेसन लायो जेरै एमो शुरू निनि बुरा बुति तो जरा कागज गनां बर तो माया नङै दङ 3-4 मानांगो एटलिस्ट ताक कतालखे जरा रनाय एबा साइपस काजा रबहायनो बासा माया नङै दङ अन जों खोनाबा जा पलिटिक्स बेखे बरने गेम थङै दङ हेबा जों सावो अम बुरा बुरिनो पलिटिक्स ता थङि म बरनि बयस साइप म इंडिया गभर्नमेन्ट नि कासे आइन पास खायजाक आबि अ आइनि मते कुनो बेदा बेदि खरै किन्तु अमनो दाति इमप्लिमेन्ट खालायगा जों तेबो कतर चबा खाय कां बुरा बुरि जों माया नांग बरनो कारण बरनि तांमया संमया आबागै बरनि बुरा बुतिन दाति इमप्लिमेन्ट खालायनांगै तेबे चिनरो तंग निनि ताम हनाय निनि जे चिफ मिनिस्टर नि जे राबार प्लेटेशन तंमनि अब चिनि साबजना आन्दार जों अलरेडी जों अब रेजोल्यूशन बेनिफ्राय सिलेक्ट खायराका फियाबा जों खोनाखाजे और ब्लॉग आन्दार फाइ अपने कचारि तंखा आमै जों सावा अम जत 3 तिप्रासानि मानथाय एबा अब तिप्रासा मानथाय अमदा केबुं तंगन बागनि जों नम्बर देखो मारियो जाते जों भिडियो साइबो जानो खाजे अमनो जाते बसकांगो अमनो तातिनि इमप्लिमेन्ट खाइ दनन बागै ते जों नुगो जे आवाज जे प्लस जे ताउ नक माने तंदर बाहायनो बासा नक माया नक तंग फुतु नक तायाव न ति रांनाय तंगो अमता नेता गिरि चलि तंगो कियाबा सम्पूर्ण बासा नक तांगि तंग बासा रां खाबे तंगो आमते मा जरा नक नि रामान थाय अमनो सम्पूर्ण मानन बागै जों अमनो डीएम किनि ब्लॉग भिडियो ना अंदर जों अमनो नजर की फेगा इंगे बरजनो आशा स्रियो ते चिनि सारा त्रिपुराव सारा इंडियाव जे ताबुक जे चामुं नंमुं जे चिनि त्रिपुरा दिनि दिन माइ मुयुं थुं जत बारि तंगो इंगा अम जों बारि तंग दिनि बारि तंग चिनि बर गरि बर चिनि गरि बर जों बाहाके बसका आगक मानाय आबागै अमता हेरन जों भिडियो सानि जों अंदर खाजे अमता हाय चामुं नंगो खिसा लो प्राइस टिफिन बागै बेलेका हमबाय ताइथे कक सुमु हंगे नर तिनि दा डेपुटेशन ब्लाया फारबाय माने यागलो अ जागानि भिडियो नर न कक फिर मुंटा मरखा तिनि भिडियो साहेब तिनि जे एडिशनल भिडियो साका जे तंगमानि चिनि डिमान्ड आबनो बर दाति न 15 days बिफोर 15 days नि बिसिंगो
जों बर'नो जों बर' कासे इन्सुरेन्स रेखा फिदे बिसे बर'नो इमप्लयमेन्ट खाने बगे ट्राइ खाने साव ने जों सागा दातिनो 3 पॉइंट नि जे दै लामा काइरेन अ मुंथानो दातिनो इमप्लयमेन्ट खादिते बाद बागिनो बर जों दातिनो फिदे बिसे खाने बगे जों कबखा ते बर'नो इन्सुरेन्स रेखा फिनदेस नि बिसे बर' जों रिपोर्ट बरनाय ते सक्सेसफुल खाने जों वासाखलाय फेबा अ जरा खाजाकनि बिसिंग नरंनि सानमुं माइना हिंगा नरक ते हेसबा दांखरपिनो हा एब्सोल्युट जों मा नखरनाय जों जबा नखरना मुजिया फेबा जों 30% बगे जों सामुं काना थान बगे जे 30% मान थाय सप्ताहनि बगे जे 3% बिनमां तमन बगे जों अमनो जबा नखरमा जों रेडी दंग अमनो खायगा जों तेब कतर बिसkan जबा मा खायसिनाय आबगे जों जबा थायनो सिगां मर जों साव नर जबा खाय नांला जों मनो दातिन इमप्लिमेन्ट खाने जों जेस्ट खायनि साव आबगे जों बरनो हामबाय जानांगौ हामबाय